बर'खौ नुनानै बियो मा नुखो 24 घन्टा दे बियो थांलाय फैलाय बे बर' जाथि कुकुर कुत्ता बे बुंनाय रावा बबेसिम मा जाहैयो बेखौथ' जों बुजिया ना नै बेवहाय मोनसे बिराद जोंहा बिग्रायनाय सफैदों आरो थाब खननानै माने सिखाखौ ओरै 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 दाहार नायलायबाय आरो बियो बेनिफ्राय बिदि खालामनानै दफां सिखारबाय ओमफ्राय आं बे समाव बुंनाय जादों है दुलुबना लागैसो सार होननानै बुंदों आरोखि आं थारुनसो दानदों बेखौ लांनो नाङामोन होननानै आं बुंबाय बे समावहाय बियो गसंनानै हातिम सार बर' जाथि होनबाय आरोखि बेबायदि बुंनाय जादों आं हेलो लोगोफोर खुलुमबाय साफ्रोमबो आंनि बे RBTC खौ नायगिरि अनसायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ लोगोसे आंनि बे RBTC चेनेलावहाय साफ्रोमबो नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबावनाय जालायबाय तो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दं होननानै आरो लोगोसे नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ नुफ्लांबायदोंबा बा नायदोंब्ला जोबजासिम स्किप खालामालासिनो नायलांगोन होननानै तो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों माखासे गोनांथार खोथाफोरखौ शेयार खालामनो बा रायज्लायनो होननानै बे भिडिअखौ खालामनाय जादों बेनो जाहैबाय जोंहा आथिखालाव ट्रेन्डिं जाबाय थानाय जायफोर जोंनि बर' हारिनि सायाव माखासे बाथ्रा बुंनाय बेखौ लानानै आङो माखासे रायज्लायनो लुबैदों दिनैहाय मानोना खुब दुखुनांथाव आरो खुब लाजिनांथाव जोंनि जातिखौ लाजिफोनांनाय बा जोंनि जातिखौ नासयनाय गादबनायनि माखासे इसाराया बेरखांदों दा बिनि सायावनो आङो नोंथांमोनजों रायज्लायनो लुबैदों आरोखि बेनो जाहैबाय जोंहा दाख्लै बावैसो माने रनिखाता रेन्जनि फरेस्ट रेन्जनि आन्दाराव गोग्लैनाय उदालगुरि गामियावहाय जोंहा बे रनिखाता रेन्जनिनो सासे रेन्जारा थांनानै जोंनि माखासे बर' हारिनि जे बुंथावै बाथ्रा बा रायज्लायथावै बाथ्राफोरखौ बिथाङा जोंनि बे उदालगुरि बर' गामियाव थांनानै माखासे उदखार खालामहैदों बा माखासे बिथाङा जायफोर बाथ्राया बुंथावामोन बेफोर बाथ्राखौ बुंनानै जोंनि बे गामियारिफोरखौ सोंखारिदों बा जोंनि बे गामियारिखौल' सोंखारिनाय जायाखै होननानै दा बाहायनो आं सानदों जे बिथाङा माब्रैहाय जोंनि बे बर' जातिखौ माने कुकुर होननो हाखो बिथाङा बर' जाति कुकुर होननानै माब्रैहाय बुंनो हाखो दा बेखौसो आङो सिन्था खालामदों जे जोंनि बर' जातिया कुकुर होननानै बिथांजों मानो बुंजाखो दिनै बेयावनो फोरमान जायो लोगोफोर माने जोंनि बर' जातिखौ जे गुबुन हारिफोरा बेसेबां नासयो बेसेबां गादबो बेसेबां नासयनो गादबनो खाबु लायो बियो मोनफानि उनाव मोनफा दिनैहाय बेरखांबोगासिनो दङ दा खुब लाजिथावनाया बेसो लाजिनांथावा बेसो रायजोफोर माने जोंनिनो जायगायाव थानानै जोंनिनो गभर्नमेन्टआव थानानै बा जोंनि बर'निनो गभर्नमेन्ट दानि सोलिबाय थानाय गभर्नमेन्टआ दिनै BTC आवहाय दिनै जोंनि गभर्नमेन्ट थासेयावबो जे जोंनि गभर्नमेन्टनि सिङावनो थानानै दिनै जातिखौ बखिनो मोननायनि मोन्थायखौ बिथाङा सोर होखो आरो बिथाङा बबे जायगायाव बेबादि बोलोखौ मोनखो आं बेखौसो सिन्था खालामदों थारमाने दिनै बर' जातिखौ एवस्रांनो होनो हालायनाय सासे बियो बबेनिफ्राय बोलो मोनखो दा बियो खुब जोङो साननो थाङोब्ला माने बिथांमोननि थाखायल' बुंनाय जायाखै बा एबा बे रनिखाता रेन्जनि आन्दाराव थानाय जे उदालगुरि गामि बे उदालगुरि गामियारिफोरखौल' बुंनाय जायाखै बियो सारा जोंनि बर' जातिखौनो बुंनाय बिथाङा जादों आरोखि दा बेखायनो आं बेखौ बुंगोन जे दिनैनि समावहाय दैदेनगिरिफोरा बिनि सायाव मा बुंगोन दिनै जोंहा रुलिं गभर्नमेन्ट दङ रुलिं गभर्नमेन्टआबो जोंनि बर'निनो गभर्नमेन्ट दिनै जोंनि बर'निनो गभर्नमेन्टआव थानानै बिथाङा गभर्नमेन्टनि आन्दारावनो सासे इमप्लय जानानै सासे साख्रियाल जानानै दिनै बिथाङा जोंनि बर' जातिखौनो बेयाव फैनानै दम होनो हानायनि गोहोखौ बबेनिफ्राय मोनखो बेयो खुब लाजिथाव आरो दुखुनांथाव जोंनि बर' जातिनि थाखाय दिनै आं बेखौनो खावलायगोन जोंनि माखासे दैदेनगिरिफोरखौ बा रुलिं गभर्नमेन्टआव थानाय जोंनि माखासे दैदेनगिरिफोरखौ आं बेखौनो खावलायगोन जे नोंथांमोना बिनि सायाव थाबैनो एक्सन लानांगौ आरो बिथांखौ बे जायगानिफ्राय सासपेन्ड खालामनांगौ नङाबा बिथांखौहाय मा होनो ट्रेन्सफार खालामनांगौ बे जायगानिफ्राय मानोना बिथाङा जोंनि जातिनि सायाव बेबादि एसेबां गाज्रि बुंनो मोननायनि जेबो मोन्थाय गैया आरो पावार गैया
दा बेखौ आं खावलायगोन दिनैनि समाव जोंहा हाग्रा बिफाननि इएमखौनो होन हाग्रा बिफाननि इएमआबो जोंनि बर'निनो मानव गेदेर जोंहा फेरेंगा सारा मा बुंगोन बिनि सायावहाय दा बिथाङा बिनि नाय उननायखौ नायबिजिरनानै बिथांनि साजाखौ नांगौ बादि होनांगौ आरो बिथांनि न्यायखौ नागिरनानै होनांगौ रायजो राजानिखौ आरो बिथांखौ बे जायगायाव खुनु जायगा होनो नाङा होननानैसो आं दिनैनि समाव खावलायगोन मानोना बियो खुब अन्याय जादों आरो बेबादि खुनु जोङो मोनसे जाथिया सासे बिक्तिजों बा सासे मानसिजों जोङो खुकुर होनजानांगौआ बेयो खुब लाजिनांथाव आरो बिनिफ्राय लाजिनांथावसिन देरसिन जेबो थानो हाया होननानै आं सानो जोंनि बर' जाथिनि थाखाय दा बेखौनो आं खावलायबाय लोगोफोर आरो जोंनि जातिफोरा बा जोंनि हारिया बा जोंनि बर'आ बेखायनो जोङो हुसियार आरो जोङो खौसेथि जानांगोन आरो जोङो गासैबो माखासे बिथिंफोरखौ नोजोर होनानै जोङो खामानिखौबो मावनांगोन दिनैनि समाव आं नुदों आं खोनादों माखासे प्रेस मिट होनायफोराव बिथांमोना प्रेस मिट होनायाव बुंदों जे गोदान हाखौबो बिथांमोना लायाखै बा गोदान हाबो एवाखै बिथांमोना जायखौ माने सिगाङावहाय गभर्नमेन्टआनो सिमा बोनानै होदोंमोन बे सिमानि आन्दारावसो दङ बिथांमोना दिनै अब्ला बिथांमोनखौ बोरै बेबायदि नाख्रेबहैनो बा बोरै बेबायदि उदखार खालामहैनो मोनखो बा खालामनो हाखो बिथाङा दा बियो निस्सय जोंनि जातिनि सायाव बिथाङा चेलेन्ज लानानै माखासे खामानिखौ मावनो नागिरदों होननानै आं सानो दा बिनि थाखायनो बिथांनि सायाव गोख्रोङै राहा लानांगौ आरो बिथांनि माखासे मावनाय दांनायनि सायाव बिजिरनानै बिथांखौ बे जायगानिफ्राय जेरैबाबो बोथ्रोदनांगौ होननानै आं सानो आरोखि थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानो बेनो आंनि साननाय बायदियै दा बेखौनो आङो रायज्लायनो बा गोसोआव दुखु मोननानै बा जातिनि माखासे सेन्टिमेन्टआ दङ हिसाबै जातिनि माखासे बाथ्रा बुङोब्ला जों बयबो माने गोसोआव दुखु मोननाय फैयो दा बिनि थाखायनो आंबो प्रेक्टिकेलि पार्सनेलि दुखु मोननानै बे भिडिअखौ खालामनाय जादों लोगोफोर स' आं दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो लुबैबाय लोगोफोर स' थेंक इउ फर वाचिं जय बर' हारिनि